마트 너와는 비롯 시리스타일의 비스나 세랑 Anh vừa mới ra môn bên về phi nhà nó vào thả kê. Anh sẽ cho mà bác khi ta đông hơn đừng mình ăn thu phi điểm rẻ xí na. Ta khi bữa ba bảy mình ăn phi nè. Na thế phù nó bớt xin ta sao vô leo ra bị xí đề. Đây, bài chia để level. Ai, xí đi. Ai đi, mà nó xí nào đâu bữa. Ai, xí rằng, à thật chí. Mà thế xí rằng à đặc lý à thật chế bữa béo đông phi yên đừng mình. Ai bị khinh chế? À cha, má ra mày kia đâu bữa xí na xí. 아이, 사랑 무슨 못하리 패밀리, 트집 그나마 그. 아이, 마야 피긴 돼지 칼수 카 그나마 그 비실래. 동안 된 폰 그거 차이 가람드나, 쓰리나 홀라이, 세랑나 홀라이, 아래 아이 비춘자나 보헐네 비앙 그이야. 비함자나 보헐네 비앙 그이야. 에이, 보하바 살라 시자 하이크, 나 아스니바 하바 사이크. 다 하바 버틀브 날래. 네, 집은 오나, 냉세 끌려그면 아바베 사이, 당실리 않느네. 아유, 하나 있어서 그만. 예, 하마트 마야 쓸래. 마트, 안 치즈 동피래. 마야, 앙이 미비마. 아라 하도 지나냐 붕랑날 탈배 할 피낭 등한느. 붕랑내만이, 뭐하도 탄접된 베노니 무너스야만 치프라. 아유, 미지바는 세브문 치마라 나마, 마야. 그거 안치, 마크, 와문 치냐래. 예, 베노 고니산에자 배불고 세브문 치마라 안 바는그. 아보 메이라부터 푸이베냐. 니클레마 붕라바이 듣는래. 아래 너니 마카세만 치프랑도 많이 킨티야그. 하마트는 글링 호등 보문네. 능스 푸야키나마. 앙니아바 미라레 뿌리 피는그. 아래 저디 피딩 많고 많이 킨티야기빈 마늘레도 옴탕하그. 우나우 선두 대비 불큐. 자이키자야 메이라보와 무장 어서 뵙신바이. 미 튀야크임은. 아유, 비지바 비크스 킨타는 링으로 다들 문나마 비시리. 미지바는 뵙신다 야바. 아유, 아바소나. 아발 산등문 어른어등 니 맞춰서 라는 링우등. 나타 비크스? 나니. 하는 무무상가지 시브랄레 피아나라. 이놈 오늘 폰오브 툭신 다좀 내버려 하네. 아바 매일 냉신 다도고 안립사우아 아바소나. 아바 안니. 미지바 뭐하니 아바소나 라이링우나이. 비스나우토 그런 작해 잡아보이 하이 마야 나니 마흔 버냐 어생 아보 메일 피냐는 바오키하기만 그래 내내 알자 퇴잘래베이 마사 퇴잘래키 아니래 앙니 불고 맞대 앙니 아바소 내로 보아 나 동나기야 누워래 아리베 비함지하고 진짜기양네 미지바 니 아바소 내자이쿠왕 희세 그버니 뱀무슨 입에 태동동등비 진다동고 보나는 진가을반 자이면 나 앙프이금은 칼부금은 안그 앙 토비 불거 붕나릉 라하이 나니 자이키세야 다여 메노코라버스 붓 퀴브로 동실레하르니 앙 토비 바차구네 푸타네 그브란 먼바이 히제블라스 만기비구나 아니아바 크누와 오블라심 기스네 농랑게 모하동한 기아베 킨타나이 아르 메노니 만지가 모하드 티즈 크브라 모탕즈 크 진이 앙피바이 가스스가여 아르스 은근한 이시방기들 바차구 만나는 킨디아그 항라이 점점 탕클레 자태군의 플래싱 라이레이 날라이 미뿔고 자라레긴 농등문 나카이 비시은 마켓해야 아이 튼튼히 넌 끄등은 내 할머니 산이하고 그 아침에 응? 하루 좀 일차리는 로마가 시브 그방 나자라이등문 남아 생이하고 그 아침에 붕난그 붕브라 쿠가프라 구와 토는 날 바이디 무일라그스니 만지도 비부모 크누 진누 빌바야기양 튼틀리아브 나대다 마자바우누 튼틀리 하비아트 사카시겐 제레 기자바브 커스터 머스터바브 노데나 누덴 사람 비어사 가미는 마베지 할르짜키 액돔 서피사이스누 가이는 그 미간도 후와코 마브리보라는 그 슬반 흥입의 실랭리 마그나 간프라브 통을리 비스톨라나 가우크습간 비카야오는 그 디스키노 एक नंबर मौसी पुंजी ताबो मन बगन चांस नङा खिबिए हाबाया जाथ'वाखै सना सना नों जाबाय सना नालाय एकदम अख्राङाल' बिरथारसैना मानोना आं मन्दपआव जिरायखासिगोन सानाबो राजि जाखाबाय मालायसो आरो नों नायबाय थादो गल'नो जाम्बि बायदि एबार नोंनि मेगननि नोजोरावनो जों हाबा जासिगोन नों बबेबा खनायाव थानानै गाबबाय थाबानो जाबाय नायबानो जाबाय साना माब्रै आंनि जासिगोन आरो थोनायनि मेगनाथ' खम आलौगोन इस बिराद खुसिहाय मालाय โอเคनोंजों रायलायनानै टाइम वेस्ट खालामला आङो अमा बेदरा जालांमारदे
नांगौबा लास्टाव एसे मोसालांबाबो जागोन दे हाथोरा चुनजुलि दुखुजों आरोना नोंहाथ' एकदम दुखु मोनखासिगोन नालाय दुखु गानालाय बोरै मोसाजालाबायनांगौ जाम्बिलाय अबेबा एकदम इन्टारेस्टिं गानफ्रावसो मोदोमफ्रा मावलाबायो आंना नोंफा आंनि आफायाहै हाबायाव फैयाखै था नोङो नायबाय थादो एबार जोंनि हाबाखौ जिराय मन्दिरावना नानि बे न'नि मानसिफ्रानो दा माबा हाबायावसो थांदों हाबा बे न'आव हाबा सोरनि नाथाय आयौ होमबाना मा आङो बिहामजो गोदानसो मोनसिगोनलाय आंनि हाबा मेहेरनि बिफानि लाथारखादोंहाय बियो हाबा बिदि नङाहाय नानि माने बाथ्राया आबौ साननिसो जोंहा आबौ साना जुलि दङनो हजोंहाय हिनजावनि न'आव आरो बेबो हिनजावनि न'खरा जोर जबरदस्ति लानानै थांबायहाय मा सानसे आंनि जुलि आयौ बेबायदि जालायबाय होमबा बे जुलिनि फिसालाया सोर बेलाय हिनजाव गोदानालाय सोराथ' एसे बोरैबाहाय आंबो महरखौ बारा गोसोआव गैलायलांला जायखिया एकदम फुरा न'खरखौबो थिखोनानै लांफाजोब्बायहाय आयौ दा आरो आयं फिसा दङ नालाय बेखौनो नायथ'नो आंखौ बेहाय थाथ' होनलांबाय आरो जोंहा हाथरखि नानिया आयौ बिदिबा ओरैबायदि घटना हो आरो बिनि सायाव बे न'खरनि गासैबो मेम्बारानो किडनेप जाजोब्बाय ओरैनो आंनि फिसालाया दासो फैदोंना एसे खुसि मोनलायबायमोन आं आरो बेफोरबायदि खोनाबावबायसो किडनेप जाबाय आंबो थाब फैनो रोङासै दा नाथाय सोर फाग्लि फाग्लानि फिसा बेराय आंनि फिसालाखौबो बेबायदि लांफाबावनो किडनेप पुलिसखौबो लांदोंमोनहाय दा बोरै जाखो गैया फनबो फैफिनासै ओइ दानसि थाथ'दोलै बिदिबा आंबो थांगोन जेराव हाबा जादों नों मिथिगौ ना जायगाखौ मिथियो मेहेर बाबुआ खिन्थालांदोंमोन र' होमबालाय आंबो थांनायनि आंबोथ' नायनो माबायदि बिदि किडनेप खालामलायनानै जुलि खालामग्रा सोरबा दाखु न'खरनिसो नामा बेबायदि जे जानो हागौ बारा मिथिरोंला आंबो मेहेराबा नों थांनानै दङ नों फैफिनबाय जोबोद खुसि गोसोआ आंनि मेगना बिमानि मेगना आंनि फिसाखौ नायनो हास्थायबाय नायथारगोन आं आबा मेहेरखौ जेरावखि गैया मानो आंनो थांगोन एबारो दिनैसो बे खौरांखौ मोनथिबाय आङो अब्लाथ' आं आंनि आबा आरो बिहामजोना निमाहाबो बिगोन आरो न'आवबो लांगोन आं बिसोरखौ र' आं दानो नायगोन दानो थांगोन आङो दासो जिउआवबो जिउ फैनाय बायदि मोनलायबाय आं खेबसे आंनि आबाखौ खोमाबाय आरो दा नंला हानानि नोंबो थांमारगोन बिदिबा न'नि मानसिफ्रानो दंहैजोबोबालाय आंबोथ' बे न'निनो मानसि नालाय थांनांगोनथ' आंनि फिसाला बिहामजो सब दंहैयो जे हेलौ आमाय औ माया आनैसो ओमफ्राय आमाय आंनो नोंनि मोनसे हेल्प नांगौमोन मा हेल्प बुंनायसै आनै बुंनो मानिथ' बाथ्राया ओरैबायदि जाबायलै आमाय दा आं माने आंनि फिसायनि फेमिलिया आरो फुरा किडनेप जाना दंजोबलाबायोनोलै दा आं बेहायनो थांनो नागिरदों नों लकेसनखौ दिहुनलाय बे आंनि फेमिलिनि फन नाम्बारखौ हरनि आङो नों लकेसनफोरखौ दिहुनदो माबे बहाय दङ आरो थानायावबो एफआइआर होखानाय दंनो बे खाथिनि थानायाव एसे नायनो खोन्थालाय आमाय बिदिसो जादों नामा होमबा दे ओमफ्राय आरो मोनसे माने लकेसनाथ' आं मोनखादोंमोन नालाय आंबो बेहायनो आंबो थांनायनि नोंसोरबो फल' खालामनानै बेहायनो फैदो जागोन दे आनै जागोन र' नायनो खिन्थानि आङो आरोथ' आंनि फिसालानिबो खोथा दंना आमाय मा मेहेरा फैफिनबाय बेखौनोथ' आमाय आंबो दासो मोनथिदों दे नायनि आं र' आनै हाबाब बिदिसो जादों होमबा आं रायलायना सम बरबाद खालामालै सिदा एक्सनाव थुदो माया गोदाव सोराव जाला जोबखोदा बेबो हिनजाव गोदाननि फेमिलिजों किडनेप जालायनाय थुस थांदो थांनाय सानखौ बे हिनजावनिफ्राय बासायथारदो मा जायो मा जाया बे उननि खोथासै नाथाय दा आं मिथिखागौ नों सानखौ बासायनो हागोन होननानै थांनाय आइ खुनु खोथा गैया मिथिबायना दाथ' समाबो जोंनाव खम हजों बिसोर हस्पिटालावबो मोनहैखाबाय बियो आं बिथिंजाय थानोसै नों हजों बै सानजावैसेजों थांदो था मा रायलायबाय थाखो नोंसोर बेयाव खुगाजों बुंनायखौथ' नोंसोर बुजियाना दे होमबालाय खर'खौ देबायलै हनै रथ' गथ' बहा थांनो नुखाबायना नोंसिनि लोगोआ मा जाखो लामाया हगार नङाबा जों नोंखौ थांहोआ साला बुरि थाङा बे गावसिनि लोगोफ्रानो सासे बिदि जागासिनो आरो फैबावलायबाय थैनो नों गाव जासिगोन जोंजों खिन्थु बन्दुकजोंलाय बोरै बासिबावनो नोंलाय नोंनि नोम्फा नोम्बै नोंनि मालिक नोंनि मेडाम रावबो लाखिनो हायालै आंखौ नायदे रावबो लाखिनो हाया माबायदि बुंबावदो नोंसोर माने खालामाबा फोथायाना र' थैनोनो फैखायो गावसोरनो आं मा खालामनो मा खालामनाय जाखो बेनालाय
저지가 먹는 거 터? 코라소라 무강냐고 앙골에 끼냐기야. 아래 주디 능기 말리가 안고 치냐기 뿡 툰틀이 세양해. 바브레 고통만 치노시 방부르. 뿡 가등은 앙자는 와 지금 툰틀이야 주디 가오니 자격 프이바이. 마치기 알아보면 지바이. 아니, 아이를 아무래도 도와래 시리 닮은 라이는 아요 잠바 앙클니 하르고 누나니 시비고 당을 그든브라 호스피탈라. 많은 아비나 구리낭등 날라이 이시언니 이시. 이번 능제 그부앙 차지 뿌집집 시킨브라. 마분 그? 네 소근하는 그 책보에 삐부진 걸음난 그와. 나니아바 몬드 벌써 슈팅 실리겠습나? 당난치긴러. 아이 천하 자료 당가스냥러. 전화비마 능한 군도 그 다음은 저희는 니 눈이 옆이나 니 양업이 풀베지 니 풀베지 갈람낭 배양지니 나도 막 갈람나 수를 맞고 드는데 감등 날라이 다 부집냐 방지 부집난 끝나 지 그거 자자바는 탈발라 양천하면 자드나 자슬라바시타이 액션 라브난 거 바타이시 코스트 신무자이 날라이 천하면 자이키샤 바네 배양 하웨도 그일라 사랑아 유튜브 마음을 지고 왜 다크 아마메 답살라이나 그 크리는 답에는 헛살랑만이나 걱정해 작은 저리 몸 아파 능이 제부자야 문집에나 앙니 아파 고슴은 바이비 비반지 굴리가 오네 아바 맘베 그 크리투데 러저리 몸 10 minutes 라보근당 뭔가 그 소리라나 지니니 패딩 답에는 문디니 하이 호스텔라 बेजायगा चिन्थु आंबो गोदान फैदों सर्टकाटखौथ' बांद्राय मोनथिया थेवबो नायनि र' मेगन खेवलेसोरां मा जानांगौ दे दाबो हस्पिटालबो मोना फारसेथिंजाय आबासान बेखौबो आं उफाय गैया दा बिफाखौ हस्पिटालाव लांथारनांगौ हौवायै जोंनि फेमिलियाबोथ' दंहैजोबो ना बिसोरथ' आरो पुलिस लांनायखौ बेबायदिसो खालामबाय ओरैबायदि गिबावा थेवबो गवा बिसोरो माबा मोनसे खालामथारगोन आङो आंनि आफाखौ गुलि गावदोंना र' आफाखौ हस्पिटालाव लांनाया गोनांसिन दायो आदानि हाबायाथ' हाबा बेखौबो बेबस्था लागोन आं र' पुलिसखौबो गियाथ' सोरां मानो बेबायदि जाखो फिसालानि हाबाखौसो जों लाखिनो फैदोंमोन बोरैबा गिनायसो मोनजोब्बाय आंबो माला मोनहैबावनांगौ जाखो बिहामजो हौवायै र' बैयाव सासे मानसि दं बेनाव सोंनि र' बिथिंजाय लामाया मोननैथ' बबे मोनसेजों थांबा थाब मोनहैगोन जेनेबा लकेसन मेपाव नायदो नामा थेवबो आन्दायनो नागिरोलै एखनबा सोंखानि र' दाथ' इमारजेन्सि ना बेबायदि जों मिस्टेक लामाजों थांनो हाया सोंखादो आबा दिनै सोंनाय आंनि सोरांखौसो मोनबाय आइ सना थारैनो जेने थेनेबाबो नोंनि जुलिया जामारसिगोन गोसोआव दासो जोबोद गोजोननाय मोनदों आङो आथ' दे जावैसो मोजां हाबा जानानै संसार मोजां जालांनो हाथोंसै आंनि फिसाजोजों एबारथ' रावबो हमथा हाला आइ मामि एबारथ' जेबो हेंथा गैखाला मोजां जाबाय दे जावैसो थेंक गड सान जोंनि हाबाया फाइनालि जामारसिगोन माथो खालामबावनो आंनाव जेबो राहा गैया आंनि थाखाय आं गुबुननि जिउखौ बेबायदि खैफोदाव खोख्लैनो हाया दानोथ' आफाया माबायदि जादों नुबायना जुलि जाखांबाथ' जेबो टेनसनानो गैला आरो बिग सारप्राइज सोमजिनांगौ दे पण्डितजी मोजां फराय मन्त्रफ्रा जाहाथे जुगे जुगे थानो हायो जागोन दे आंनि फरायनाय मन्त्रआ मालाबाबो जुलिया फेलें थाङा बेसेबांबा जुलि खालामहोबोखो आङो दासिमबो जुगे मोजाङैनो खुसि गोजोनै संसार जाबोगासिनो अब्ला माखौथो देरि खालामबावनो पण्डितजी शुरु खालामदो आयौ हाबा जाखोसै आं बुंदों बे हाबाखौ गोख्रै दानो लाखि नाथाय मन्त्रखौथ' बुंनाया शुरु खालामबायानोमोन पण्डितजी एकदम थिरिथार नङाबा नोंसिनि बे जुलिनि मन्दपना थन्दप सावजोबगोन आं सावग्लुंजोबगोन आङो बुंखादों आं जुदि बे हाबाखौ दानो लाखिया मन्त्र सन्त्रना मा गासैबो बन्द खालाम सावजोबगोन आं मन्दपखौनो आं हिन्जाव गोदान मा हौवा गोदान बे खालामजोबगोन नोंसोरो नों हाजार कोसिस खालाम बे हाबाखौथ' लाखिनो हाया नोङो आइ सना बिबार माला सोना हो जावैसोनो या नोंसो बिदि होनबावदों दे अब्ला ओम स्वाहा मन्त्र फरायनो हानाय नंला आङो बेयाव दुलाय राजा हौवा गोदान मा दायनिजों जिरायबाय थाखोब्रा थुदो नोंखौ लांगोन आं लांगोन दानो मा
हाब माबायदि मानसि जाखो बिसोरलाय किडनेपबो खालामो फारसेथिं हाबाखौबो गिदिरबो खुङो ओमफ्रायथ' बेबायदिसो गोसो थोनाय दं बेना सानना जे बेबायदि किडनेप खालामनानै लाबोबाय बेखौ दिनै ओहो ओमफ्राय जेरै नों मानो ओरैनो थाखोब्रा माथो नोंथ' फाइटिंबो हायोमोन ना दा आंहा फिसालानि निउसखौ खोनानायजों जाबजों गोसोआनो थानोबो हायासै गासिबो बेयावनो दंफैयोबा आंबो जानो नायनोसैब्रा माबायदि हाबा बे मोनजाफेराखैलै आं बेबायदि हाबा हौवाखौसो किडनेप लाबोलायनाय ओमफ्राय सानबेथा सोर बेलाय हिनजाव गोदानानोथ' जरा नोमायाबोथ' नायनो गदायबालाय माथो जाखो आंनि फिसाला बायदि ना नोंबो फिसालायानो जाहैबाय सोरखौ नांगौमोन नोंनो आरोथ' जों जाहाथा मानसिखौ बेयाव हगार हरा सिङाव मेमनि अर्डार गैयाबाथ' माब्लाबाबो नङा मेमनि अर्डार ना थांनो होथारा जोङो बहा फैदों मोनथिया नोङो आंनि फिसालाखौ लायगोनथ' आङो बेहाय दंफैयोनो नोंसिनाव हाबा जाफैदों एसे गोसोफ्रा स्राय मोजां मोनलायबाय माथो एसे लोंना फैबावबा हामगौमोनलां रासिन सक्ति फैगौमोन जेन थेन सफैनो हाबायदि जोङो बेवहाय दाथ' नुदोंना डक्टरा मा बुंदों आयै एसे लेट जाबावबानो गैलामोन औ बाबा बेनोथ' सम मथे लाबोनो हानायखायसो हानाय दाबोथ' अपारेशन जोब्बासो मोनथिसिगोन आफानि हालोदा माब्रै मा जायो थेवबो डक्टरा बुंदोंना गावसोर इलाज खालामनो नागिरदों होनना मोजाङै अब्लाबो बिहामजो आरे आंनि आफानाव गुलि नांदों हाथरखि आंनि आफानाव ओरैनोबाबो आंबो मिथिगौ गुलि नांनायनि फिलिंखौ आंबो मोनखांबायना नाथाय नोम्फाखौथ' बेहाय लाबोनो हाबाय बार' हस्पिटालाव जोंनि खामानिया बे जाथ'बाय नाथाय दा जाय आंनि फिसायखौ दिनै बे हालोदाव लाबोदों बियो दाबो मोजाङैनो मोजां गोथाङै गिदिंगासिनो आरो जोंनि डक्टरानो हजों दंहैजोबो मोनथिगौ जुरिम' नाथाय जों बेयाव थांफिनगोन औ आरो एसे गोबाव खालामबानो आंनि सोरांनि जिउआ थांगौमोन दा मा होनो बिहामजो आं बिसोरजोंसो बुलायनो नांलायनो ना आंनि फिसानि जिउखौसो बासायनो दिनै बिसोरजोंथ' जों बुलायनो उनावबो हायो नाथाय जिउआ खेबसे थांब्ला मालाबा फैफिना हायो बेखायनो आं सानदों आफानि जिउखौ बासायनाया गोनांथिमोन सिगां बेहाय हस्पिटालाव लाबोनाया बेनोथ' आबा आंनि फिसायनि जिउआनो खाथियाव दङ अब्ला मिथिगौ फिसालानि जिउआबो खाथियाव दङ थेवबो फिसालाखौबो लायफिनगोन आङो बिहामजो एनि प्रब्लेम जायो आंखौ खिन्थाहर मोनथिबायना नोम्फाजों थाथ' जागोन आयै दा ओरैबो खैफोद माथो खालामबावनो आरोथ' सोरांजों थानायाबो गोनांमोन नाथाय मा खालामनो सुथुरनि गेजेराव फासायनानै दं आंनि फिसालायाबो जायखौ आं लायफिननांगोन नोंसोर मा सानामोन जोंखौ आदाखौ जों ओरैनो हेगारगोन दा आफानि जिउआथ' डक्टरा नायबाय थासिगोन बेयाव आंनि गोसोआबो मोननैथिंबो दङ फारसे आदानिथिं मोनसे आफानिथिं दा हजोंबो फारसे थांफिननांसिगोन औ आबा माबाफोर प्रब्लेम जायोबा नायथ'दो हाथरखि जों फैफिनगोन बेयावनो दाथ' जोंबो मा खालामनो हानो नेनोल'सो हासिगोन मानोना बेफोर डक्टरनिसो खामानि ना आरो इसोरखौबो फोथायनाय लाखिबानो जाबाय दे आरो आंहा फोथायनाय दंखायो आंनि आफाया मोजां जाफिनगोन जेबो जाया दे औ आबा नों दाखौबो लायफिननांगौ थुदो आयु थोस मा खालामखो थिनथलिया जेरै बुंदोंमोन बेबायदिनो सावमारबायसो होमबा बापरे थिनथलिया खेबसे जिबानोबाथाय बास दिनैसिम बबेयाव दं हा आं जे बुंदों बेखौ आं खालामाखै थिनथलिया जेखौ बुङो बेखौनो खालामानो मोनथिबाय बेफोरबायदिबा नोंहा मन्दपखौ सावनांगौ जाहैबाय थिनथलि मा मन्दपल' बे मा मन्दपल' जुदि आं गोसो जायोबा नोंखौबो अम स्वाहा खालामगोन आं मिथिबाय नों आरो बेवहाय फैनानै बेफोरबायदि मन्दप सावना हांगामासो खालामबावदो आयु हाबाब मन्दपानो खामजोब्बाय माथो बिहामजो औ आयै बेफोरबायदिथ' जानो नाङामोन आयु थिनथलिया मा खालामखो नानिया बिहामजोजोंबो एसे दावथ्रोदोहाय खामजोबगोन सयथिबो बाब आं बिदि हाबा नुफेराखैमोन आं हानाय नंला बे हाबाखौ माबानो आं थांसै ओइ रथ' पन्डितजि बहा थांनो हा हाबायाथ' दाबो जाफुङाखै बुंसां खालामबावगोन बे हाबाखौ नोङो दाथ' बेथ' जास्ट मोनसे फिसा नमुनासो मिथिबाय सानै नों आरो हेंथा होफैबावदों थिनथलि ए पन्डितजि मन्त्र फराय जेरैखि जायाबाबो बे हाबाया जानांगौ ए पन्डितजि जुदि आरो नों मन्त्रखौ बन्द' खालामा आंहालाय मा दाय जाबाय थाखो बिथिं मन्त्र फरायबा आंहा ओरै थैगोन आरो बिथिं मन्त्र फरायिनि आंखौ पन्डितजि मन्त्र फराय माबे दाउखाफ्रि एसेबां मन्त्र फरायनायनि आथुर जादोंना हाबानि
दिनै बेयावनो नोंनि आरो पन्डितजिनिनो मन्त्र फरायना होजागोन मोनथिबायना आयु आंथ' बेवहाय जुलि खालामना होनोसो फैदों आंनि जुलि नाङालै आरो आंबो नायगोन बे हाबाया बोरै जाया ओइ आइ बिखुनजो जानाय नंला खोमालै हाव हाव मोनजोब्बाय अरा मानो मोना जानो सान बे जाबाय आंनि रागानि हाव हाव जोंनाय अर बैदि मा होनोमोनलाय खामग्लिनाय गोसो फाग्लि साला फाग्लि नों बेबायदि अरल'सो सावनो मोनबाय जोंनि मन्दपखौ एसे मोजां साजिखानायखौ ओरै फैलाय ओइ आइसना नै बे बिबार मालाखौ जावैसोनि गोदोनायाव सोना होखादो आइ अरानो नांथों जिखि जाथों औ मामि बिबार मालाया आरो लाबोखादो दिनै बुहुमनि गोहोआनो हमथा हाया जोंनि जुलिखौ आच्छा बिबार माला थुबाव नों सानखौ दाथ' अरल'सो खामदोंना सान आदि मा खामबावगोन मोनथियाखै नोङो बुंखादोंमोन जुलि जाबानो मन्दपखौ सावगोन सावमारबाय दा जावैसोनि गोदोनायावनो बिबार माला लाखादो आइ जागोन मामि जागोन एसेबां दं ओइ खिंख्रि जाय बुस्थुआ नोंनि खाफालावनो गैखाया नों हाजार नाजा हाजार जिखि खालाम नों मालाबाबो मोनखाया आरो हाजार जिनिसखौ नाजासेयावबो मोनाबा सेनानै लानायावसो दङ आरो नों बेखौ सेनानैबाबो मोनखाया नामानो आंनि लिरनायसो दंखायो सानजों जोंनि खाफालनि लिरनायखौ रावबो सोलाय हाया आरो नोंथ' एकदम नङा सना साननि लाइफआव नोंनि जेबो निशानियानो गैखाया गैया होननाथ' नों नुदों नाथ' खोनादों बेफोरबायदि बुंनो मालाबाबो हाया नोङो साना आंनिमोन आंनिखा आंनिनो थागोन आंनिनो जागोन दिनैनो जागोन जुलियाबो जागोन नाथ' साना नोंनिमोन ना नोंनि जागोन ना नोंनिखा ना माब्लाबाबो जागोन ना दिनै जागोन मिथिबाय खिंख्रि थैसिगोनलां बिमाबो मा जाबावनांगौ जाखो मासेबां दुङाव थासारि जाथारखोब्रा सान आइ बिनि खोथाखौ खोनासंना गोख्रैसो बिबार मालाया औ मामि मानि आथुर बिबार मालायाथ' ओरै लाबो आइदै बिहामजो बेहाय आंनिल' मोन्थाय दङ ओइ गथ' एसेबां जाथाय जानायनि उनावबो नों गिया आंनि आइसना आरो जावैसोनि हाबाखौ लाखिनो नों सोर आरो बे बिबार मालाया आंनि आइनिसो बे बिबार मालायाथ' आंनि नामावसो मिथिबाय नों हेगारथाराना हेगारा आङो मा खालामनो नोङो खर'जों सावरायगोन आं नोंखौ नोङो दिन्दां जाग्रा मानसिखौ नों ओरैनो मोनो सोरबा बुलाबायनो हायो थुनथुलिसो आङो थुनथुलि ए मा खालामबाय थादोलै बियो मामि गावथारखादोलै बेखौबो नोंनि नाम्बाराबो फैगासिनो र' आंनि फिसाजोनि हाबायाव एसेबां हेंथा खालामफैबाय नोङो सानखादो नोंथ' गैखाला बिनिफ्राय जेंदा थांफिनला नों दाउगा आन्टि रिलेक्स हा एसेबां सानखानायाबो थिग नङा नङाबाथ' सुगुर मोनाव जे नों दाबो जिन्दायैनो दं बे हाबायाथ' जाखागोन पन्डितजि मन्त्र फराय बिदिब्ला नोंसोरनि साख्रि खालामना होनि आङो नोंनो जुलि खालाम पन्डितजिजों मिथिबाय दाउगा आन्टि गसाय जानाय नंलागोनलै नोंनो गोदान जुलि जाफिन नोंसाजोनि हाबाखौ गलि मारो गथ'आनोथ' मा गथ' बियो आयु मा बुंखो बियो अ माय गड थैबायलै ओइ सान थुनथुलि आंखौबाथाय ओरैनो जानला मानला इजियाव दाला मानोना आं ओरैनो बुङा आरो बेफोरखौ आं गिनो मोस्रोमफैखो लागाव बिखौ होथार अके होमबा सनामोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै माबोरै मोनखो मोजांबाबो गाज्रिबाबो आरोना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्रायथ' मा जायामोन मैयाबो बुंखादोंमोन आं थेवबो खिन्थाबावनोसै फना माने गाज्रि जादों आरोना फना आंना बेखायनो हानाय बायदि लाबोनो हायाखै लोगोफोर गोसोबायदि लाबोनो हायाखै आरोना भिडिअ'खौ जेरैबायदि थाबनो अब्लाबो लोगो नोंथांमोनाबो नेनानै थाबाय थायो नालाय जाखिनि माने जायफोर नायनो मोजां मोनो स' बेखायनो गोसोआवबो गाज्रि मोनोना लाबोनो हाथाराबाबो जोंबो दे बिदिब्ला लोगोफोर आरोथ' जों बुंखादोंमोन माबा मोनसे जानो गोनां दङ जाखागोनानो बेखायनो एसेबाबो नेना थाथ'नांगौ आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो लाभ इउ दे बिदिब्ला जों थांथ'दिनिलाय बाय बाय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों